दोलोनि नेहाथारि मुस्रिमा अनजलि दैमारिया बिथाङा गावखौ बर' वुमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार होननानै बुङो। आंथ' दिनै बिथांखौ एडभाइजार हिसाबै बर' वुमेन जास्टिस फरामनि एडभाइजार हिसाबै एक्सेप्ट खालामा। बिथाङा BPFनि सासे नेहाथारिसो। इलेक्सना चिरां जिल्ला होननानैल' नङा, जायफ्रा 2006 मायथाइनि उनावहाय हाग्रायाव गोदानैहाय हाग्रा दानफिनदों, सोरबाया पलिटिकेलि मा डायलग होयो मा डायलग होआ जों खोनासङा। 100% बेवहाय रावखौबो कमप्रमाइज खालामा, निमाहा होआ, हाग्राखौ जोङो होखाया। दिनै हाबफिनगोन, दिनैबो इलेक्सन खालामगोन, गाबोन हाबफिनगोन, गाबोनबो इलेक्सन खालामगोन। जुदिहे हा गैथाराब्ला प्रमाण पत्र होयोब्ला जोंहा रोजा रोजा हेक्टर हा दंखायो। बेवहाय जोङो फरेस्टखौ प्रटेक्शन होनानै बिथांमोननि हिउमेनिटी ग्राउन्डआव बिथांमोनखौ माबायदि बेबस्था लानांगौ बिनि राहाखौ जों लागोन। इलेक्सना चिरां जिल्ला होननानैल' नङा, जायफ्रा 2006 मायथाइनि उनावहाय हाग्रायाव गोदानैहाय हाग्रा दानफिनदों, गाव गावनि हाखौ फाननानै गाव गावनि थाखासेयावबो बिथांमोनखौ जों कमप्रमाइज खालामा। जों होखारखागोन, इलेक्सन खालामखागोन, रावनोबो जों हाखौ होआ। बावहाय सोरबाया पलिटिकेलि मा डायलग होयो मा डायलग होआ जों बेखौ खोनासङा। BTR होननानै बुङोब्ला फ्राय ओनसोलखौनो BPFनि समनिफ्राय हाग्रा दाननानै हाखौ दखल खालामबोखादों आरो दिनैनि दिनाव BPFनि थुलुंगानायावनो जोंनि सरकारनि बेरेखायै मोनसे थुनजुलायनानै सरकारखौ माने इनस्टेबल खालामनायनि थांखिजों BPFआ गावसोरनो हाग्रा दानगासिनो दङ। बुंनो थाङोब्ला मोनसे खोथाखौ रोखा बुंनांगोन, बिथां जोंनि बड'लेण्ड हालामनिनो BPF दोलोनि नेहाथारि मुस्रिमा अनजलि दैमारिया बिथाङा गावखौ बर' वुमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार होननानै बुङो। आंथ' दिनै बिथांखौ एडभाइजार हिसाबै बर' वुमेन जास्टिस फरामनि एडभाइजार हिसाबै एक्सेप्ट खालामा। बिथाङा BPFनि सासे नेहाथारिसो। नेहाथारि हिसाबै बिथाङा दाखालि मानसिफोरखौ इनकारेज होनानै हाग्रा धंस' खालामनायनि बाथ्राखौ बुंनाय बायदिखौ आं मोनदांनो हादों। मानोना हाग्राया बबे समनि गोदान मा होननानै जोंखौ 2006 सननि फरेस्ट दुलार एक्टनि बाथ्राखौ नायनो थाखाय बिथाङा होनदों। आं बिथाङा बेसेबां स्टाडि खालामदों आं मिथिया, खेबसे स्टाडि खालामबावनानै बाथ्राखौ बुंनो थाखायसो आं खावलायदों। मानो होनोब्ला थांनाय बोसोरावसो उदालगुरि जिल्लायावहाय जोङो फरेस्ट दुलार एक्टनि क्लजखौ सोनारनानै फ्राय 800निख्रुइबो बांसिन मानसिनो जोङो फरेस्ट दुलार एक्टनि बिथोन बायदि एबा क्लज बायदियै जोङो लेन्ड सार्टिफिकेट टाइटेलखौ होनाय जादोंमोन। बे उदालगुरिनिफ्रायनो माखासे मानसिफ्रा BPF सापर्टारफ्रा दिनै चिराङाव हाग्रा दानफैदों। बिनि फोरमान आंनि आखायाव दङ। आंथ' सान्दों BPFनि मानसिफ्रानो थुलुंगानानै दिनै गुबुन गुबुन जायगानिफ्राय हाग्रा दाननो थाखाय फैदों होननानै जोङो हमदांनो हायो। मानोना बिथांमोना BPFनि दैदेनगिरिफ्रा इनक्लुडिं सेक्रेटारि अनजलि दैमारि इलेक्सननि उनावनो हाग्रायाव थांनानै मानसिखौ मोनसे इनकारेज हैनाया बे मोनसे फोरमान। 100% बेवहाय रावखौबो कमप्रमाइज खालामा, निमाहा होआ, हाग्राखौ जोङो होखाया। दिनै हाबफिनगोन, दिनैबो इलेक्सन खालामगोन, गाबोन हाबफिनगोन, गाबोनबो इलेक्सन खालामगोन। जुदिहे हा गैथाराब्ला प्रमाण पत्र होयोब्ला जोंहा रोजा रोजा हेक्टर हा दंखायो। बेवहाय जोङो फरेस्टखौ प्रटेक्शन होनानै बिथांमोननि हिउमेनिटी ग्राउन्डआव बिथांमोनखौ माबायदि बेबस्था लानांगौ बिनि राहाखौ जों लागासिनो दङ। चिरांखौ जों क्लियार खालामग्रोनि, बेनि उनाव जोङो क'क्राझार हाबफैगोन। बेफोरबायदिनो जों बे मास मोनसेनि गेजेराव कमप्लिट क्लियार खालामजोबगोन। बेवहाय बर'ल' नङा, गासैबो जाथि जन'गोष्ठि जायफ्रा इनक्रजार, बियो जातिजों सोमोन्दो गैया। इनक्रजारानो, जों रावखौबो निमाहा होआ।